खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनायनि सिगां नटिफिकेसन सौहैनाय बायदि। खौसेथि बर' सुबुं आफादनि 80थि बोसोरारि जथुम आरो कार्बि आलं जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 1थि बोसोरारि जथुमनि बानजायनायाव आफादजोंनो बिबान गथायबाय आरो मावखुलिबो बेखेवबाय। तामुलपुर ओनसोलनि बारायगाव सरकारा बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइ आफादनि नेरसोन खाम्फा गायसनदों। बाक्सा जिल्लानि एबसुनि बानजायनायाव जिल्ला कलेक्शन बाथ्रा दान्थे बादायलायनाय खुंफुंदों। दुखुनांथाव खौरां उइक इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप ग'वायाव देरहासार मेडेल मोननो हानाय दानसोरां नार्जारिया बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। बिथाङा देरहाखांनानै न'फारसे फैनो नागिरनायावनो खिनाय गोबानाय जानानै देहा फाहामथाय लानांगौ जादोंमोन। नाथाय मोजां देहानि फाहामथाय मोनैलाय अबथिरा जिउ गोमानांगौ जायो। बिथांनि अनगायैबो आरोबाव सासे समनि मेडेल मोननो हानाय सनितपुर जिल्लानि बेलश्री राजु केथारी मुंनि लाइमोनाबो बेबायदिनो खिनाय गोबानाय जानानै जिउजों जुजिगासिनो दङ होननानै खौराङाव मोन्दों। जिउ गोमाजानाय लैथोमा बसुमतारीखौ दासान्दि एम.कम. बि. ए. फरायफुगासिनो दंमोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों आरो लोगोसे गेरेमसा सोरगोयारिखौबो दिल्लीनिफ्राय इस्ट कर्सखौ फोजोबनानै फैनाय होननानै खोनानो मोनदों। बि. टि. सि. नि बुंथिगिरि कान्थिराम बर'आ गावनि बायदिब्ला मेगनाव थाबैनो मेगन खानाय बे आनजादखौ होनो गान्द्रा ब्रह्म। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बालाजान बि. पि. एइच. सि. आव मैया वर्ल्ड एड्स डे हाबाफारि खुंदों। बे हाबाफारिनि गेजेरजों डक्टर कौशिक दासआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। साननैसोनि सिगां वर्ल्ड इन्डियान किक बक्सिं चेम्पियन ग'वायाव साननि मेडेल मोननो हानाय दानसोरां नार्जारिया खिनाय गोबानाय जानानै गाज्रि बेमारजों हरखाबै गाग्लोबजानानै दङ। दुखुनांथाव खौरां। न'फारसे गिदिंफैबाय थानाय समावनो हरखाब ट्रेनआव गोबानाय खिनाय जानानै राजहमगढ़ हस्पिटाल नियर सेन्ट इजि निउर स्टेशन ग'ड रेल स्टेशनआव दं होननानै खौरां मोनदों। राजहमगढ़ हस्पिटालनि डक्टरा फोरमायहरनाय बायदिब्ला दानसोरां नार्जारिखौ थाबैनो मोजां देहा फाहामसालियाव थिसननांगौनि गोनांथि दं होननानै खौराङाव मोननाय जादों। बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै बिटिआरनि गेलेमु आयदानि मावफुं सोद्रोमा एम दावबायसा बर' बिथांनि मददनि थाखायबो फन कल हरदोंमोन आरो हेफाजाब होनो थाखायबो दावबायसा बर' बिथाङा खोथा होदोंमोन। नाथाय बेरामाव गोग्लैनाय दानसोरां नार्जारिनि आखायाव एटिएम गैया आरो रांखावरि हरनो मदद होनायनि थाखायबो साथाम लोगोफोरनाव जेबो एटिएम एबा बेंक एकाउन्टनि राहा गैया जानानै दङ। बेखायनो सोरबाफोर कलकातायाव जोंनि बिटिआरनिफ्राय खामानि मावनो थाहैनाय बर' सुबुंफोर दंब्ला थांनानै मदद हैनायखौ नखरनि सोद्रोमाफोरा खावलायदों। बे समाव दानसोरां नार्जारिनि देहाया गाज्रिथार थासारियाव गैया होननानै खौरां मोनदों। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। बाक्सा जिल्लानि पानपुरा गामियाव थानाय धनेस्वर बसुमतारी आरो जयमती बसुमतारीनि
फिसाज्ला निजोम बसुमतारिआ फैगौ 3 दिसेम्बर दाननि खालारनिफ्राय 12 खालारसिम खनै अन्ध्र प्रदेशनि जानो गोनां सेसन 2.0 अलिम्पिक काराटे लीगआव पान्जाब फाइटार क्लाबनि जानानै गेलेनो बाहागो लागोन। बिथांनिजोमनि बे हादरारि खेला वीकेआव बाहागो लागोन आ बर' हारिनि थाखाय आरोबाव मोनसे गोग्गाथाव खौरां लाबोदों। अनजालिनि प्राइभेट लिमिटेडजों दिहुनजानाय फान्जामुथिखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि आखाइजों मैया बेखेवनाय जाबाय। आसुनि सोद्रोमा अनिमेष पुयेनखौ खास्रि-बिस्रि जिउ फोजोबनाय गुबै दायनिगिरि निउन दास जिउ गोमाबाय समावनो गारिनिफ्राय बाज्रुमनानै खारनो नाजानायाव गुबुन मोनसे पुलिस बिफाननि गारिजों सौग्रावनानै गाज्रियै जोखोम जायो। जोखोम जानाय निउन दासखौ जिएमसिएइच देहाफाहामसालियाव लांदोंमोन नाथाय जिएमसिनि देहा फाहामगिरिया जिउ जोबबाय होननानै खौरांआव होयो। बे जाब्रबथाय जाथायनि जानायाव साथाम पुलिसआ गाज्रियै जोखोम जानाय खौरां मोननो हादों।